Hello guys, good morning. Yang siang vlogबो आं खालामफेरा दा आङो दिनै ब्लग खालामनाय जाहोना जाहैबाय माने नैबे गय नुदोंना बेयो जोंहानि माने बे गय बारिखौ आं एसे माने नोंथांमोननो देखायनो सानदों आरो माने दायो गायदों बेथिं गायनाय दं दा देखायलांसै आं नोंथांमोननो गय बे गोरलै आरो गिदिरबो दं फिथाइ लाहांबाय बेखौबो देखायगोन बबेयाव गय दं आं देखायलांजोबगोन दा नोंथांमोनहा नायलांनो हासिगोन आं देखायना होनोसै माबोरै बेसे गुवार माबायदि गायजेननायफ्रा नैबे एसे गोबाव जाबाय आरो बे फिथाइ लाहांनाय बेखौबो आङो देखायगोन नोंथांमोनहा भिडिअ' थाबाय थानानै नायलांबाय थादो दा रायजो नोंथांमोना नैबे जाबाय गय थायहांनाय नैबे लाइन सिद्दाया मोजाङै फिथाइ लादों ओथिंजाय आरो बिबार लागासिनोसो दंबावो बबावबा खालमासि एसे बांद्राय थायसिगोन आरो बे थायबाय आरो ओमफ्राय नैबे दा आंनि बे दा देखायबाय थानायाथ' बेफोरो दाख्लै गायगोदान बियो दाख्लै गायगोदान दंबावो आं देखायबावगोन लासैनो जायगा दाबथाम दंबावो न'आव मोनसे ओमफ्राय न'नि बाहेरायाव आरो दाबनै दंबावो बेखौ खोन्थागोन लासैनो दा बे दाबसेनिखौ नायग्रोदो नैबे आंनि खिथुमनियाव नुहुरनाया बे खिथुमनिया गया फिथाइ लाहांबाय थायबाय ओमफ्राय नैबे दायो गायगोदानसो अबावबा सिगाङाव गायदोंमोन थैबाय नालाय गायसनना होदों आरो अबेखौबा नैबे गोदान दाख्लैबावसो गायनाय बेखौ दाख्लैबावसो गायजेनदों बेयो गोदान आरो नै गोदान इयो बारा बावाखै दाख्लैबावसो गायनाय जादों इयो बैथिंबो गायबावदों बे गोदान दाख्लैबावै गायनाय बियो मास मोनसेयानो जायाखै नैबे बेखौ गायदों दाख्लै नैबेयाव गायदों बेफोरो गेजेर गेजेरनि थालिर बिफां होनाय जादों माने बे देरनानै माबा जायैनि आरो मा होनो सान्दुं बांद्राय नाङैनि एसे हावासि जानायनि आरो नै थालिरखौ गायना होनाय जादों आरो हायाबो जिब जायो थाजिम जायो ओमफ्राय नै बेयाव लाव गायदों लावआ माबायदि फिथाइ थायदों नायनो हागोन नै मोजां थायथारदों लावआ बेलायथोनि जाजानाय जाबाय फानजानाय जाबाय फानगासिनो दं बारा दाम गैया थाइसेयाव 20 थाखा 25 थाखा 15 थाखा बिदिल'सो मोनो फायखारि नै लाव बारि बियो फिथाइ लागासिनो बिराद रेदि दं फानजानाय जाबाय फिथाइ दंजोबो गासैयावबो देखायनि आं नोंसिनो नै बिराद दंजोबथारो नै लावआ रेदि दंथारो